खामानिया मोजाङै माव बांद्राय फांफुं दा खालाम ओरैनो मोनजागोन सानदों बैहाय थोरसि लथा दं थांनानै सुदां बेयो आबौनिसोमोनथ' आंनो होनायमोन बेखौ बे सेंग्रायाव आइ बाबाया मा जादों मा जाखो मानो जाखो बियो समनि थिननायसो नामा बे बोथोरनि खुद्रिना समनि थिननायसो नामा बे बोथोरनि खुद्रिना मानसि फैनायखौ नुवाखै दे जिरायदो बाबु चावमिन मोननै आरो साहा मोनसे लाबो दे ओइ गथ' आरो दिनैबो गिलास सिफायलायबाय गिलास सिफायनानै बेहाय आरो नों नोंखौ दिनैनिफ्राय बेहाय दोननाय जानाय नंला नो दुष्ट गथ' नो दब्लायाला ओंखारलां बेनिफ्राय मानो ओंखारहरखो बे गथ'खौ सामफ्रामबो गिलास सिफायो बियो सामफ्रामबो मिथाइ खावै खावै जाबाय थायो बिदि गथ'खौ आं बोरै लाखिनो आंनि दखाना बोरै सोलिगोन बिदिब्ला बिदि उन्दै गथ' एसे जानाय लोंनाय नुब्ला लुबैयोना थेवबो होखारनाङामोन नामा नाङा आंनो बिदि गथ'फोरखौ थमामोन थांदोनि थमा थुदो गोसो जायो अरायनि थाखाय सिरि सिरि मावलांनोथ' हाया बे आंनि समखौ सिखार बाबु सिखार नोंनि नामा मा नाम बाबु थुंग्रि आइनि नामालाय रैमालि बाबानि नामालाय रामोनदा ओहो आदा आं बेजों जानो हानाय नङा आरो जानांगौब्ला आं नोंजोंसो जागोन आदा नों दा बहा थागोन बाबु मिथिया थु बाबु थु आंनि न'आवनो थुदो थु बिनानाव सानैजों गेलेबाय थानो हागोन हाबामा एसे थिउरिया बोथोर नोङो फै बाबु न' सिङाव फै